बे न'खराव बर' न'खराव दिनै गोजोनथाव रादाब मोनसे जोंना फैदों जे नैबे बर' न'खराव से बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारि सानथामनि हाबाफारियाव खुंनायाव नैबे बर' न'खराव जोङो एक्टिभसन बायदि जोङो गासै बेहाय बेयाव जोङो दिनै थानसालि गायसननानै जोङो हाबाफारि जागायदों Siapa anak bosai nengine angge sa dine angni angni binanauni gothar julini bungai akhayaw barnैसो bibar लानानै आर'ज गाबदों Naik berbeda dah, sampai tadi. Akhayaw, iso, alkoni, akai, buatayna, lunai, लानोसै दिनैनिफ्राय आंनि बिनानावनि नोंसिनि आखाइजों बिराद लानो deh pas pose mo장 oh paisa orang joki deh ay gue mau isi tuh deh kecil deh olap side juri bilang oi tunggu dia dah baik saya bener malah senang ini एक मिनट है
না কাচ্ছিলে বড় আছে না লাইভ হয়ে আছে ये देखो बच्चे ना ना देखो बच्चा ya boleh ke lawan ni
ใช่